Kamera. मा होनो दुगैखांबाय दायो खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ नै दायो आङो थांनो नागिरदों जोंनि सालबारियाव आरोना सालबारि बाजारावहा दा टाइमा जाबाय 10:30 जाबाय आरोना ओमफ्राय आङो मानो थांनो नागिरदों होनना बुङोब्ला माने सनारिनाव थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम ओमफ्राय बे जोंनाव जे दाखालि फैदोंमोन ना खाबिया आगै बेबो फैगासिनो दङ ओमफ्राय आङो दिनैहाय ओरैबायदि माने मम'बो जानो लुगैखाना दङ आरोना दहाय फुंनिफ्रायनो बुंगासिनो आं मम' जानो लुगैदों होननानै ओमफ्राय बिनिखायनो आङो बेयाव थांनोसै सालबारियाव ओमफ्राय सनारिनाव हाबग्रोनोसै ओमफ्राय हाबखांनानै मम'बो जाहैगोन ओमफ्राय नोंथांमोना दिनैहायनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो बयबो दा ओंखारबाय नै आङो स्कुटिजों थांगोन ओमफ्राय आं थांनायाव भिडिअ लालांनो हानाय नङा मानो होनबा आं हारसिंसो थांगोन नालाय ओमफ्राय मोनहैबाथाय नोंथांमोना देखायसिगोन आरोना मोनहैबाथायसो लोगो मोनसिगोन आरोना सालबारि मोनहैबासो नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोना सनारिनाव मोनफैबाय आंहा सालबारि मोनफैबाय ओमफ्राय माने गोरनानि चेन मोनसे जना दं आरोना आंना बेखौनो आङो जरायनो होनो नागिरदों इयावनो बानायदोंमोन इयावनो जरायनो होबाय बिराद मोजां बानायना होखायो दायो सनारि दखाननिफ्राय फैनानै ओमफ्राय मम' जानो नागिरदों खाबिया बेखौबो लोगो मोनबाय ओमफ्राय आरो मा होनो मा जागोन नायनोसै मा मोनो ओमफ्राय नायनोसै आरो नै आब'जोंसो जानो फैलायबाय आरो जोंहा दा खाथि नालाय लोगो हमलायबाय थालायसिगोन आरो नुबाय थासिगोनसो जोंखौ ना ओमफ्राय आब'जों आंजों भेज मम' जानो नागिरदों माने आब'आबो बेदर जाथ'वाखै आरो देहाया मोजां जायाखै नालाय जादो न'आव खिन्थु ओमफ्राय थेवबो भेज मम'खौनो जानोसै आरो नेनानै थानो हाला जोङो जानो लुबैनाया आं फसायगासिनो ओमफ्राय रेड कालारनि गानबाथाय जों थांना होयो ओरैनो माबायाव लाइटआव इस मावग्लुंलायबाय माबाया टेबोलानो माला मोनजाबावगोनब्रा ओरैनो आलां माला मोनहैगोन आङो ओमफ्राय मोनाथारबाय मोनाबाय माला मोनजाबावो गोबावथार बेसेबा गोबाव उनाव दिनसो मम' दार्जिलिंनिफ्राय फैनानै खनसेबो जाखायाखै आं जानोनो होखायाखै ओमफ्राय दाबो जाबाबो माबासो बेखौ ससखौ ला बे आलुखौ नाङामोन आलुआसो नाङा आं भेज रल माबा भेज रलनो भेज मम'सो आरोना खोनायाखै नै ओमफ्राय दायो न'आव मोनफैलायबाय आरोना जि गरमखा आयु ओरैबायदि गरम ओमफ्राय मम' जाबाय ओमफ्राय बिदिनो आंहा एसे खामानि दंमोन खामानिया बेनो चेन जरायनांगौ दंमोन आरोना गोरनानि मालाबानो जना दङ बेयो बुहुत गोबाव जाबाय आं दिनैसो जरायनो मोनबाय ओमफ्राय जरायनानै लाबोबाय आरोना ओमफ्राय दायो आङो एसे फ्रेस जानानै लाग्रोनोसै आरोना जि गरम मोनखाबाय ड्रेस चेन्ज खालामना लाहैग्रोनोसै ओमफ्राय र' लोगो मोनगोन दसे उनाव
केमेरा मा होनो दुगैखांबाय दायो बानायगोन र' एडिटिं बानायगोन ना बानायाखै सोंदों ओरैनोबा सोङा दिनै सोंफ्लादों खानजोङा बोरै खानजों नै आसानखौलाय मानो नांगौ दाबो आसानखौ गाननोसै आङो खानायखौनि र'सि Tawaralay. Tawaralay. Ay, pag-atin mo niya. Ikatin mo siya. Ay, ikut. Tubinani alam mwnbai ba yang sih? Kan dah kadal tubina manja. Kadal itu ang mana? Nintang mana? Open ke he? Emang kurang open ke he apa? Bukan mana? Angna husband angke pemkat lah kana. Mana lah? Nintang mana? Kasona sebelum muzang mana hasil apa deh hasil. Gue nak yang mana lah nanti nengah dana video kan lah kain tu hendak. Tapi mana nih? Video neng kan lah dana kain yang hendak online kan dana. Anggalau angkar bertemu. Video angkar balon lagi ya deh. Video angkar balon lagi ya. Mana sigang ha ini vlogau ekdom vlog balik nama sigang sendiri mana dana bipur tu dia besenga direct masenga editing dah mana dia kena senga video dong kain nak kiat begitu senga. Nengdang mana tu nudeng dah ni dah siapa kalau sendeng na ye editing malah editing kalam kan na senga sini. Sampai video dong na gaya, ma video banaigan, ma video banai dong oi kesenga gaya le. Aduh, bagi mana online senang nunggunya dah nangke. Video nung karla dana. Sona, cak mana pun mau ambil lagi. Cak mana pun bawa nada ini nada apa? Ang mana joli video mana dan gina nih. Ampai, nentang mana san di sini nawa ada muzang vlog nuna mensigan, ada mensi kita, zengi anniversary buku iga sini ada mala soma barlang kepatta kenu menakai. Dang nadi heba pura pizza bayar na muzang terbaik. Nentangmona soरबा सोंहरो नालाय दाबो हामथारबायना हामथाराखै आब' होननानै ओमफ्राय दा आं खोन्थाना होनोसै नोंथांमोननो दा पुरापुरि हामथारबाय आरोना बिनि अननायाव मुलिखौनो जाया मानो होनना बुङोब्ला मुलि जानो बिराद बायो टाइम मुलि आं बिराद जानो बायो मुलि जानो बिजि थुजानो बिराद बाखायो आङो ओमफ्राय बियो माने बिजिखौबो थुहोबाय लांनानै मेडिकेलाव नोंथांमोनाथ' नुखादों आरो मुलिबो जाहोबाय थायो आरो भिटामिनबो हरदों आंनो भिटामिनखौबो टाइम जाबाय थायो मोनसे बुस्थु बावगारबोबाय आङो कलगेट लांनो नागिरनाया इ माबाजों फेस वासजों मोननाया मोजां नङा खोमा इ बारा मोजां फेस वासजों गिसिथार सोर फैदों एखौनोथ' नायनो सोर फैदों आंनो सोरबा फैदों जानो Oh, bimadai itu jangan bimadai. Nah, itu bawa dua. Barzani roh. Mana itu loh? Sama. Kau selama kali tu? Mobile wifi. Charge Ama kau gunanya sasiak mana? Tangan kembal tadi. Enggak apa nih? Made ipi गामियाव जोंहा मादै सासे दङ ना गामि खाथियावनो हाबा जानाय मादै ओमफ्राय मादैनि फिसाला फैदोंमोन नालाय ओमफ्राय एसे मोजाङैनो रायलायबाय बिदिनो बिसोरो माने एसे गोबाव जाबायमोन आरोना फैया ओमफ्राय दिनै फैबाय ओरैबायदि गोबाव रायलायनायावनो गोबाव जालांबाय ओमफ्राय नै दासो थांबाय आरोना बिसोरो मोजां गाज्रि रायलायबाय बिदिनो गोबावजों फैदों नालाय बिसोरो दिनैसो बिमा फिसाला ओमफ्राय मादैखौ देखायनाय जायासै बियो खामसालियाव आइमोनजों रायलायगासिनोमोन नालाय ओमफ्राय फंबाया आरो डाइरेक्ट बेयावनो हाबफैखायोना ओमफ्राय रायलायबाय जोंजों ओमफ्राय बिदिनो दा थांबाय आरोना जोंहा मादै ओमफ्राय मादैनि फिसालामोन बियो
केमेरा लगायना दोननायखौ मिथिबावा बियो भिडिअखौ उनाव देखायनायावसो माला केमेरा लगायस्लाबनाय होननानै सोंदों केमेराया उनथिंजा दङमोन ना जों भिडिअ बानायफुबाय थानायावनो फैना होबाय नालाय ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय ओमफ्राय नोंहानि खर'खौ नुगासिनो नायलाय आयनायाव खर'खौ नुगासिनो नोंहानि आयनायाव जेबो नङा दे नुबाबो उन्दुना दङ नै हासबेन्डआ इथिंजा ओमफ्राय नै इथिंजा आंनि स्टेन्डखौबो मबाइलखौबो नुगासिनो आयनायाव नोंथांमोना ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो ओरैनो जानला मानलाबाबो फिसा मोनसे ब्लग बानायबाय आङो दिनैहायबो ओमफ्राय बेखिनियानो नायनानै बोरै मोनखो कमेन्टआव खोन्थाहरनो बावनाङा आरो नोंथांमोना माब्ला आंखौ माने 50K खालामनो हागोन आं एकदमबारे नेना दंगासिनो माला 50K जागोन होननानै ओमफ्राय थाब थाबैनो खालामना होदो आरोना जायफोरा साबस्क्राइब खालामाखै अननानै थाब थाबनो साबस्क्राइब खालामदो माने साबस्क्राइबल' खालामो माने नटिफिकेसनखौ अल सेरनानै लाया खोमा ओंखायनो माने खायसे मानसिफोरनाव भिडिअआ थाङा बायदि मोनदों आङो साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे नटिफिकेसनखौ अल सेरनानै लानांगौ आरोना बेयाव थाखायोना ओरै माबा साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे खाथियाव मोनसे माबा थायोना बेल आइकन बेखौ माने अल सिलेक्ट खालामना लानांगौ आरोना स' बयखौबो आसा खालामबाय आङो जायफोरा गोदान नायगासिनो दङ बयबो खालामनानै लागोन बेखिनियानो दिनैनि भिडिअआ स' बाय बाय बयनिसिमबो